जानाय सानजों मोजांनाय सोरजों माबानाय aku magi nilai जोंना गामिया हाजो सेरसेलै लोगोफोर माबा होनगोन नामा गोखै भाई हेपि बैसागु हेपि रंजालि बैसागु हेपि बैसागु बयनिसिमबो थाबाय औ गाइस रंजालि जोंना फोरबो बैसागु जोंनि बर' हारिनि माबाया फैदों जों जेखौ मोजाङै मोजां जों इन्जय माने बरायनानै हरनाय दिन आरो दिनै जों थांगासिनो दं ओमफ्राय जों थांगासिनो लोगोफोर गाइस जोंनासो हनै नाहरदो समायना रमायना जोंनि गामिया रावबो गैजाथाव नङै जोंनियाव जुदि भार खुलिबा जोंहा बे दिब्लाइफ्राबो फात्ता मोना दिब्लाइबो फात्ता मोना लावथिबो फात्ता मोना सब गार्डेना फात्ता मोननाय नङा गाइस खुलिबा आरोखि खिन्थु जोंनाव बे खुलिनाय नङा जोंनाव एसे प्रब्लेम दं खुलिनायबो नंखाया आरो दाउखा राजाया बिसिबांबा गोजौनिफ्राय दै बारजुमनाय दंलाबायो सोरबा सोरबा बेरायफैयो गथ'फ्रा ओमफ्राय फेसबुकफ्राव नुनो हागौ सोरबा सोरबा पस्ट खालामो नालाय दाउखा जानो होबा नुयो फैयोना मेरला बेरायनो ओरैनो फारथार गैया आरोखि आरो हिनजाव लानानै दाफैलै हिनजाव लानानै दाफै गाइस सुवा सुथि जायो खालामनाङा जों गामिखौ हिनजाव लाना फैनाङा सुवा सुथि खालामनाङा ओइ ब्लग शुट खालामदों ब्लग गाइस जोंनि निराम खला गामिया बेसे सोमखोर हाजो जिं जिं अरजाय नायदो ओमफ्राय हाजोआ हनै हिनजाव माखाफ्रा जुम खालामनानै देखायनां हिनजावफोर दं हनै हिनजावफोरखौ जुम खालामनानै देखायनां आइजोफोर दामग्रा नांगौ नोंसोरनो जोंना गोमा गासिबो नांगौलै दामग्रा खारो नङाबा गोमा बेखौ जोंना गरिब मानसिलै गावलियालै जों गावलिया मानसि मुखिफ्रानो नुवाखै मुख्रा बायदि सुनला जों मानसिफोरखौनो एसे बैसागुनि नांसुबायबो लोगोफोर माबाफोर गोरोन्थि जादोंमोन निमाहा हो आरोखि ना भिडिअखौ नायनानै ओमफ्राय भिडिअखौ दिनै खालामनाय जादों ओमफ्राय बे भिडिअआ साननैसोनि उनावसो आपल'ड जागोन आरोखि माने लोंनानै थाल जागोन नालाय उनावसो आपल'ड खालामनाय जागोन एडिटिं खामानि दं यास बै बाजै सनामोनखौ भिडिअ खालामनांगौ एसे सान्दुं गोसायावनो सौसिबाय जों गाइस आलै हिनजाव नागिरनानै होनो रोङैफ्रा आं खुनुरुखुम बोरैबा मोननायखायसो मोननाय आंबो हिनजाव मोनाखै हिनजाव नागिरना होनो हाया नै बिसोर हिनजाव माखा जोंना लाइभ भिडिअ ब्लगसो जादों बे गाबोन नुजोबगोन फेसबुकाव गाबोन नुजोबगोन बेखौ रंजागासिनो लोगोफोर रंजागासिनो बे बुरि नङा बाजै फार्टि आंनि बाजैया आंनि बाजै एसे आरो रंजादा जों बोथिं थांसै नायदो हाजो खाथियावनो आरो ना जोंनि गामिनि न'फ्रा नै गोरिब मानसि एकदम गावलिया नालाय एकदमबारे बिदिनोसै आरो न' बांफोरा गैया मा होनबावनो बिदिनोसै आरो न'फ्रानो बिदिजोब आरो ना नै हाजोआ बैथिं ओरैबो न'फ्रा बिदिनो जोबलै जोंना गामिनि मानसि नालाय आमफ्राय नै गोलोमजोब्बाय जोबोद गोलोमबाय दे नायलांबाय था भिडिअखौ जेसेबां हायो एसेबां खालामगोन बाखि खालामनाय नंला आरो ना गाज्रि मोननो नाङा एसे लोंनायफोरबो जाबाय जौ बिदैफोर नै मोसौसो खागासिनो दङ नै हाजो सेर जोंना नै माबा ओंखार मोसौआ दोनानै ओंखारबो kenapa? Macam muat.
Hãy subscribe cho kênh Ghiền Mì Gõ để không bỏ lỡ
terjemahan Apa yang panggil nama Sungguh layak panggil Kuhon bulan hang agak melahirkan terbang Pagi genang agak indah genang Jentung benar berlagai Menjeng nongah belah Lapa dah belakai Paisaku petani Alir kosa Jangan suruh langai Paisaku petani Depan ketinggi Hari lanang Thank you.